एबसुनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायावहाय आथिखालनि डेलिमिटेसननि द्राफ्ट लानानै गासै बर' माहारिनि दल संगठनफोरखौ लानानै बेवहाय जोङो इपिपिएल हान्जानि जानानै आं बाहागो लाफैदों। खाथियाव दल संगठनफ्रा मा हास्थायदों बे गासै बाथ्राफोरखौहाय जोङो बुजिनो फैदों आरो बेवहाय थांनानै जिथु बाथ्राफोरखौ मिथिबाय बयनिबो लुबैनाया एखे आरो बेवहाय आथिखालाव बिटिसि ओनसोलावहाय मोननै लकसभानि गेजेराव क'क्राझार लकसभाया एसटि जाबाय बेखौ बयबो गोजोननाय फोरमायदों आरो जोंनि हान्जानिफ्राय जों बरायदों। 12थानिफ्राय 15था एसेम्बलि सेगमेन्ट बिटिसि ओनसोलाव मोनदों बेबो जोंनि थाखाय खोब गाहाम बाथ्रा। आरो उदालगुरिखौ लानानै जों बयबो कनसार्न उदालगुरिखौ जों बयबो हास्थायदों जे मोनसे बिटिसि ओनसोलावनो एखुथायै मोनसे लकसभा समस्ति जानांगौ। दा आथिखालाव बे द्राफ्टआव फैयाखै बियो खिन्थु जों बयबो हास्थायदों बे मोनसे जानांगौ। जिहेतु इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मोनसे रुल्सनि गेजेरजों डेलिमिटेसन खालामनाय जायो। द्राफ्ट हगारखांनायनि उनावहाय क्लेम्स एन्ड अबजेक्टनि थाखाय 11 तारिखसिम जिहेतु 11 जुलाइसिम जिहेतु टाइमाव जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनायखौ रिप्रेजेन्टेसन दा बयबो बेवहाय एग्रि जादों बे मोजां हान्जानिफ्रायबो जों बेखौ एग्रि लुबैनायखौ जों फोरमायनायावथ' जोंहा गोरोन्थि गैया जों जिहेतु जेखौ हास्थायदों जों बेखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन जों जुदि नोंथांमोना सरकाराव दं लुबैनाय फैयोबाथ' मोजाङानो जाबाय। बेसेबां आसाबादि नोंथांमोना सरकाराव दं बे हिसाबाव आसायाथ' थागोन जों लुबैनाया जाहाथे जाफुङो बेखौथ' आसाया थाया होमबा 100% आसा थागोन खिन्थु जों लुबैनाय बायदि बहा जाजोबनो आं बुंदोंमोन इलेक्सन कमिसना गावनि रुल्स मथेसो डेलिमिटेसनखौ खालामनाय जागोन। आइनगत भाबै जिखिनि बेबस्थानि गेजेरजों जोंहा मोननायनि जग्य दङ जों जेसेबां रिप्रेजेन्टेसन होदों बे जुक्तिफ्रा जुदि गनायजायोब्ला जोंनि लुबैनाया जोंहा जाफुंसार गतिके जोंहा मिजिं दं जों जेब्लाबो आसाबादि आसा खालामो जोंनि ओनसोलाव जों लुबैनाय बायदि जायोबा खोब मोजां आरो बेखौ जों हास्थायनानै जोंनि बयबो सावरायलायनाय जादों। गतिके आथिखालाव बे डेलिमिटेसनखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव जि नांलायलायनाय थानाय जादों बेखौ आं गोजोननाय फोरमायाखै जे बेवहाय जिहेतु मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबागाव लुबैनायखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन होनायनि मोनसे प्रक्रिया सोलिबाय थाखादों। बेवहाय गासैबो दल संगठनाबो गावबागाव रिप्रेजेन्टेसनखौ होबाय थानाय जादों। लुबैनायाथ' एखे दा बेखौ लानानै सोरबाया मावाखै सोरबाया मावब्रेबाय बिनि खोथायानो गैखाया जों बयबो एखे लुबैदोंबा बेखौ लानानै नांलायनांगौनि मा जुक्ति दं आं बेखौ नागिरबाबो मोनाखै। मुल खोथाया जाबाय जे ट्राइबेलफोरनि राजनैतिक जे मोन्थाय रैखाथि होनो थाखाय जे हास्थायनानै दिनै दल संगठनफ्रा दिनै खामानि मावदों बेखौ मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसननि गेजेरजों मोनसे प्रक्रियानि गेजेरजों हाइ अथ'रिटियाव साबमिट खालामनांगौ आरो जायोब्ला जोंनि थाखाय खोब मोजां। अलरेडि होनबायानो जे आथिखालनि द्राफ्ट जे मोनसे इलेक्सन कमिसननि जे द्राफ्ट बेनि सायाव सावरायनाय जादों आरो बिटिसि ओनसोलावहाय बे द्राफ्टआ जोंनि रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि जादोंना जायाखै बे जोंहा माबा मोनसे जुदि दङबा जों जयैनो इलेक्सन कमिसनाव जों रिप्रेजेन्टेसन होनो हायो नामा बे गासै बाथ्राखौ बेवहाय मोजाङै सावरायलायनाय जादों बयबो मोजाङै बाहागो लादों सावरायनाया खोब मोजां आरो आं मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जयैनो इलेक्सन कमिसनाव जुदि रिप्रेजेन्टेसनखौ होयोबा नाथाय इलेक्सन कमिसनाव बेखौ सानदों